मैयासो जोंनि भारतनि जे नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जे जोंनि माखासे बाथ्रा फोरमायदों जे आसामाव जुदि बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि फैफिनोब्ला इउसिसि माने खौ बाहायगोन होननानै बुंदों। इउसिसि माने इउनिफर्म सिभिल कोड, जि जिनिसा जोंनि बिजेपि सरकारनि मोनसे हिडन एजेन्डा बियो। दा बेखौ खालायोब्ला मा जागोन बेखौनो बुंथिनो सानदों जे इउनिफर्म सिभिल कोड माने बे भारतनि गासैबो जेसेबां दा नोगोरारिफोर दं, जेसेबां सुबुंफोर दं, जेसेबां धोरोमारि, जेसेबां माने गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोर दं, बिसोरनि गासैबो गुबुन गुबुन जे थानाय जोंनि सा सुबिदा, माखासे जे रिजार्भेशन, माखासे जोंनि जे सुबिदाफोर माने हारि माहारि लानानै दङ, बेफोरखौ बोखारजोबनानै मोनसेल' मोनसे आयेनजों थांनायनि मोनसे बे हाबाफारिखौ लानो थाखाय बे बिजेपि गभर्नमेन्टआ बे थांखिखौ लादों। थ' गुबुन गुबुन बे जे रायजोफ्राव बे बिजेपि गभर्नमेन्टआ जानो थांगासिनो दं आरो दा सोलिबाय थादों। बे बिजेपि गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माखासे पारमिसन लानानै बे स्टेट वाइज बे इउनिफर्म सिभिल कोडखौ बिसोरो बाहायनो थाखाय थांखि लादों। दा आसामावबो बे दानि जे सोलिबाय थानाय बे बिसायख'थियाव जुदि बिजेपि सरकारा जुदि आसामाव फैफिनोब्ला थारैनो बे इउनिफर्म सिभिल कोडखौ बिसोरो बाहायगोन होननानै खोथालांखाबाय। स' बेनिखायनो बे जोंनि थाखाय बहुत गिथावना, जोंनि बर'फोरनि थाखाय, गासै ट्राइबेलफोरनि थाखाय, जेसेबां बर', गार', राभा, मिसिं, तिवा बा जेसेबांनाखि हारि माहारिफोर बिसोरनि थाखाय गिथावना जादों। आरो गुबुन गुबुन जायफ्रा इभेन जोंनि बर' बा ट्राइबेलफोरल' नङा, जेनेबा मुस्लिम बा गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरनि थाखायबो बेयो जोबोद गिथावना। मानो होनोब्ला बेनि गेजेरजों इउसिसिनि गेजेरजों मोनसेल' धोरोम फोसावनायनि आसामाव जोंनि भारताव मोनसेल' माने धोरोम खालायनायनि मोनसे बे बिथांखिबो बिसोरहा दङ। थ' बेनिखायनो बे जोबोद गिथावना। आरो बिसोर मोनसे बाथ्राबो बुंहरदों बे ट्राइबेल एरिया बा काउन्सिल एरियायाव बे जानाय नङा होननानै। नाथाय जोंनि काउन्सिलनि बाहेरायाव गोबांथार जोंनि बर' माहारि, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दङ। थ' बिसोर गासैबो एफेक्ट जाजोबगोन। स' बे बाथ्रा माब्लाबाबो बे गनायथाव नङा जे काउन्सिलाव जानाय नङा बा माने ट्राइबेल एरिया जेराव मैखोम दं बेयाव जानाय नङा, बे बाथ्रा माब्लाबा माने गनायथाव नङा। खारन बे जोबोद जोंनि थाखाय जेरावनो ट्राइबेलफोर दं जोंनि गतै जोंनि भारताव आरो जोंनि बर'फोरखौ लानानै बे गासैबो गिथावना जागोन। बेनिखायनो बेबारनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेखौ जोबोद माने जोङो मोजां सिन्था खालामनानै जोंनि भटखौ होनांगोन। दिनै जों जुदि बा जोंनि सरकारखौ जुदि आसामाव जों सोलायनो हायाब्ला, बिजेपि सरकारखौ जों जुदि होखारनो हायाब्ला, जोंनि ट्राइबेलफोरनि जोंनि जि हारिमु, जोंनि जि रिजार्भेशन, जोंनि ट्राइबेलफोरनि जे मोननांगौ जे बे मोन्थाय, बे गासैबो गोमाजोबगोन। आरो जोंनि जे जानो थांगासिनो दं जोंनि जे मोनसे जे डिमान्ड जे 125th एमेन्डमेन्ट, कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट, बेवहायबो बे होबथानाया फैगोन। थ' बेनिखायनो 125th एमेन्डमेन्टआ जोंनि थाखाय जोबोद गोनां जानानै फैदों, जायनि थाखाय जोंनाव सेन्ट्रेलनिफ्राय फैनो गोनां जेसेबां फान्डिं थाखा फैसा बे डाइरेक्ट जोंनि काउन्सिलाव हाबगोन। आरो बेजोंनो जोंनि जौगानायनि जे गासैबो हाबाफारिफ्रा थाबैनो साबसिनै जों मावनो हागोन। आरो आसाम गभर्नमेन्टनि मिनिस्टारफोरनि, चिफ मिनिस्टारफोरनि बिसोरनि रिकमेन्डेसन नङाबालायनो, बिसोरनाव सोङाबालायनो जों बे गासैबो हाबाफारिफोरखौ जों काउन्सिल लेभेलावनो बिटिसि बे बड'लेण्ड एरियायावनो जोङो डिसिसन लानानै गासैखौबो जों मावफुंनो हागोन। थ' बेनिखायनो बे साफ्रोमबो जोंनि हारि माहारि आरो बर'फोरखौ खावलायदों जे देग्लाय जेन जोबोद माने सानै हयै सोरबा माबा मोनसे माबा माबि बुंदोंब्लाबो, थाखा फैसानि लब लालस दिन्थिदोंब्लाबो बेफोरखौ बावगारनानै नेवसिनानै दिनै इउपिपिएलनो जुदि बे भटखौ जुदि होआबा, ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जुदि देरहाहोआब्ला जोबोद गिथावना जागोन। बेनिखायनो साफ्रोमनिसिमबो बे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि जेसेबां 15टा जे कनस्टिटुवेन्सियाव जोंनो जे केन्डिडेट होदों MLA, बेखौ देरहासार जाहोनो थाखाय साफ्रोमनिसिम खावलायनाय जाबाय। बेनोसै, हामबाय।